खुलुमबाय सार, आंनि मुङा थुनलाइ थाखोमुदु बर'। आं जोबोद गोजोननाय मोनदों आङो सुपार 50 आव फैनानै आङो बिदि कर्स लानो अपरचुनिटि मोनदों। बेनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे साबायखर बावहरो। खुलुमबाय सार, आंनि मुङा थुनलाइ थाखोमुदु बर'। आं जोबोद गोजोननाय मोनदों आङो सुपार 50 आव फैनानै आङो बिदि कर्स लानो अपरचुनिटि मोनदों। बेनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे साबायखर बावहरो। खुलुमबाय सार, आंनि मुङा थुनलाइ थाखोमुदु बर'। आं जोबोद गोजोननाय मोनदों आङो सुपार 50 आव फैनानै आङो बिदि कर्स लानो अपरचुनिटि मोनदों। बेनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे साबायखर बावहरो। खुलुमबाय सार, आंनि मुङा थुनलाइ थाखोमुदु बर'। आं जोबोद गोजोननाय मोनदों आङो सुपार 50 आव फैनानै आङो बिदि कर्स लानो अपरचुनिटि मोनदों। बेनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे साबायखर बावहरो। खुलुमबाय सार, आंनि मुङा थुनलाइ थाखोमुदु बर'। आं जोबोद गोजोननाय मोनदों आङो सुपार 50 आव फैनानै आङो बिदि कर्स लानो अपरचुनिटि मोनदों। बेनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे साबायखर बावहरो। खुलुमबाय सार, आंनि मुङा थुनलाइ थाखोमुदु बर'। आं जोबोद गोजोननाय मोनदों आङो सुपार 50 आव फैनानै आङो बिदि कर्स लानो अपरचुनिटि मोनदों। बेनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे साबायखर बावहरो। खुलुमबाय सार, आंनि मुङा थुनलाइ थाखोमुदु बर'। आं जोबोद गोजोननाय मोनदों आङो सुपार 50 आव फैनानै आङो बिदि कर्स लानो अपरचुनिटि मोनदों। बेनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे साबायखर बावहरो। खुलुमबाय सार, आंनि मुङा थुनलाइ थाखोमुदु बर'। आं जोबोद गोजोननाय मोनदों आङो सुपार 50 आव फैनानै आङो बिदि कर्स लानो अपरचुनिटि मोनदों। बेनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे साबायखर बावहरो। खुलुमबाय सार, आंनि मुङा थुनलाइ थाखोमुदु बर'। आं जोबोद गोजोननाय मोनदों आङो सुपार 50 आव फैनानै आङो बिदि कर्स लानो अपरचुनिटि मोनदों। बेनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे साबायखर बावहरो।